खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय चिरां जिल्लानि DTO अफिसाव 1,35,000 रांनि कारेन्ट बिल फैदोंमोन आरो बे कारेन्ट बिलखौ होनो हायैनि थाखाय DTO अफिसनि कारेन्टखौ दाननानै होबाय। माने DTO अफिसनि लाइनखौनो दाननानै होबाय। दा कारेन्ट गैयालासिनो खामानि सोलिगासिनो दङ। खौरां मोननाय बायदिब्ला बे कारेन्ट बिलखौ BTCखौ जायबा सालायो बिथांमोना होयोमोन होननानै मिथिनाय जादों। लोगोसे दिनै बुहुमनाङैनो गान्दानि सान। दिनैनि सानखौ मोनबा रोखोमनि जोलैखौ लानानै बा मोनबा रोखोमनि गान्दाफोरखौ लानानै मान होना फालिनाय जायो। हेपि राइन' डे। गुबुन फारसेथिं इउनियन मिनिस्टार रमेश पक्रिवाल बिथाङा NEP नि गेजेरजों साख्रिनि थिरांथा लागोन आरो एडुकेसन सिस्टेमखौबो ग्ल'बाल थाखोआव लांनाय जागोन होननानै बुंदों। नाथाय मा जायो नायनोसै। जोंनि बे एडुकेसन सिस्टेमखौथ' डेभेलप खालामनो नागिरदों, नाथाय जोंनि बे हादोराव गोबां सुबुंफोरानो दासिमबो इन्टारनेट फेसिलिटि मोजां गैया, मबाइल मोजां गैया। दा बोरैहाय डेभेलप जागोन बेखौबो आं सानगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय दिल्ली हाइकर्टआ दिल्लीनि गासै 33टा प्राइभेट हस्पिटालफोराव ICU दैथायहरनाय जागोन। 80% ICU नि बिसना हरनो थाखाय दिल्ली हाइकर्टआ थांखि लागासिनो दङ आरो थाबैनो हरनाय जासिगोन। लोगोसे एक्ट्रेस रिया चक्रबर्तीखौ 6 अक्ट'बरसिम जोबथेसालियाव दोनथ'नाय जासिगोन होनना दिनै मुम्बाइ कर्टआ बुंदों। सोंथि सोंनाय हाबाफारिया जोब्बाय, थेवब्लाबो मुम्बाइ कर्टआ 6 अक्ट'बरसिम बे रिया चक्रबर्तीखौ जेलाव दोनसिगोन। रिया चक्रबर्तीखौ 9 सेप्तेम्बर खालि ड्राग्सनि दायाव जोबथेसालियाव जोबनानै दोन्दोंमोन। दिनैसिम बे रिया चक्रबर्तीया जोबथेसालियावनो दंगासिनो दङ। गुबुन खौराङा जाबाय राजस्थाननि धौलपुर जिल्लायाव मैयाहाय हराव सासे 16 बोसोरनि सिख्लाया गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे सिख्लाखौ माखासे दुथांफोरा जिनाहारि खालामदोंमोन। बेनि उनाव बे सिख्लाया गावनि जिउखौ खोमसि जाबाय होननानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों आरो बे जाथायनि दायाव बान्टी आरो हारकेश होननाय सानै सेंग्राखौ पुलिसआ एरेस्ट खालामनाय जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय कामरुप जिल्लानि गासै 7टा गामिफोरा आसाम सरकारखौ नेवसिनानै मेघालया रायजोआव हाबहैसिगोन होनना BJP सरकारनि सायाव सोंखारिदों। माने बिसोरनि गामिया मेघालया नांजाबनाय आरो बिसोरनि गामियाव आसाम सरकारा सिगांनिफ्रायनो दासिमबो खेबसेबो नायफिनहैयाखै। दा बेनिखायनो बिथांमोना बा बिसोरनि गासै 7टा गामिफोरा मेघालया रायजोआव हाबफानो नागिरदों। लोगोसे मेघालया पुलिसआ आसामनि सासे सिख्लाखौ किडनेप खालामग्राफोरनिफ्राय बासायनो हाबाय। 2 किडनेप खालामग्राया मेघालयानि आरो 4 आसामनि। आरो बे जाथायाव मेघालया पुलिसआ 2 क्रिमिनेलखौ एरेस्ट खालामनाय जाबाय आरो बिसोरनि मुङानो जाहैबाय मजिदुर रहमान आरो शेर आली। बिसोर गासैबो आसामनि, जायबा हमजादों बिसोर आसामनि, गासैबो मुस्लिम मानसि। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। हायद्राबादाव गावनि एयार हस्टेस बिसिखौ 10 लाख रां बिनायाव मोनैनि थाखाय फिसाया बुथारबाय। सिगांहायबो 16 लाख रां होखांबायमोन, नाथाय आरोबाव 10 लाख रां दाबि खालामनायाव होनो हायैनि जाहोनाव गावनि बिसिखौ बुथारबाय आरो दा बे बुथारग्रा दायनिगिरिखौ बा हौवाखौ 10,000 जुरिमाना लानानै थैजासिम जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। बुथारजानाय हिन्जावनि मुङानो जाहैबाय रिता सारेन। गुबुन खौराङा जाबाय हायद्राबादनि मेड्चाल जिल्लायाव सासे 12 बोसोरनि सिख्लासाखौ थांनाय बिस्तिबारनि बेलासिनि साइकेल सालायनाय समाव माखासे दुथांफोरा बुथारनानै दैनि नालायाव एबा ड्रेनाव गारनानै दोनदों आरो गोथै सहखौ मैयाहायसो बेलासियाव बोखांनो हादों। जोबोद दुखुनांथाव खौरां दाखालि बिस्तिबारखालि जादों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो जोबोर गोजोननाय थागोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बाय बाय।